Dia migung dim hatem. Badini rasmi. Oh badini rasmi. Hello खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय एसे गोबाव जालायबायमोन दिनैसो टाइम मोनाखैमोन ओमफ्राय दा नै नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ जोंहा बाबुनि बार्थडे दिनैजों 2 बोसोर फुरा जाबाय 2 बोसोर बोरायलायबाय बाबुआ जोंना ओमफ्राय ओरैनो बिराद गिदिर माबा पार्टि नङा ओरैनो एसे जोंनि ओरैनि आबौमोन आइमोन ओमफ्राय हजोंनि बाक्सानि बिमानैमोन सोरबा सानैसो आरोना ओमफ्राय दा बिसोरथ' नै सफैबायानो ओमफ्राय फुङावनो फैनायखाय ओंखामखौ एसे संना दोनखादोंमोन जाहोबाय ओमफ्राय नोंथाङा नायलांबाय आयौ नोंनि बार्थडे होना नोंनि बार्थडे Tia aku sarot. Ini foto kemana nih ya? Foto kemana nih? Ini. Dia lah. Lagi tuh Sabina. Oh. Oh, bagi deh, gue suntuk. Ayo. Kan sini mampai. Oh. ओमफ्राय बेयाव नै मारैबा मोदानजोबदों आरोना बारा मोजां नुनाय मोनाखै आङो क्लियार नुवाखै आरो आंनि मबाइलजोंबो खेबनाय जायाखैमोन बेयाव बेलेगनिजोंसो खेबनाय जादों ओमफ्राय आरो एकदम जा मिनिथावबो आलासिफोराबो माने गथ' गोनांजोब आरोना गथ'फोरखौ थानो होबा गथ'फोरा थाया बिमा थाफाबाबो दलद थाया बेबायदि जा मिनिथाव जादों एकदम इन्ट्रेस्टबो मोनदों आरोना ओमफ्राय जेने तेने केकखौ हादों आरोना जेने तेने हाबाय केकखौ ओमफ्राय आरो बाबाथ' केकखौ दांब्र हरनो नागिरबाय थायो ओमफ्राय हाबाय जिखुनु दाथ' बिसोर बारा मिथिनायबो जायाखै नालाय रोङाखै नालाय आं हमफाना होना हाबाय नै बियो उन्दैया जोंनि माने बिनि बिमाया बे सेराव गसंनाया आंनि बिजावजालि जायो आरोना जोंनि बाबानि फंबायनि बिहामजो ओमफ्राय नैबेयो उन्दैया आंनि बिबोनां असेनि फिसाजो बे सेराव गसंनाया बिमा ओमफ्राय नैबे सासेयाबो बिनानाव सासेनि फिसाजो बिसोरनाबो हौवा गोजा उन्दैफोरा ओमफ्राय बै सासेखौ दहाय ओंखाम जानाय मोनसे दंना बेयाव होखादोंमोन आङो लिरनानै बिबोनां होनना ओमफ्राय खोन्थानोथ' बहुद दङ सोर सासे खोन्थाबाय थानो ओंखायनो आङो बिसोरखौल' खोन्थानाय जाबाय बिबोनांनि हासबेन्डमोनबो फैदों बिसोरखौ खोन्थाजोबनांगौआ भिडिअफोराबो बिराद गोलाव जागोन आं जाखिनि हायो बेखौल' खालामबाय ओमफ्राय दा केक हानायाबो जोब्बाय नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय Hello, I'm Gamakshi. Nilai sir. This is today's birthday boy. Birthday boy. This is today's birthday boy. Hah? Semuanya gosok simpel macam na. Bawa ya pak? Tangflong. Jadi proper. Tangflong tanah macam gosok langgar kain ala yang bang kain tangflong lah. Apa yang kita nih kau? Kan nanti deh mana? Kan tadi. Lazim. Hello. Mira. नहीं तेरा नहीं है ये बिस्तर का है ना? बिस्तर दे भाई. है तो और भी. Hello. Video हो रहा है ना? Hello. ये है मेरी दोस्त. Oh, sana. Aku hak orang dong bang.
मारै जादोंमोन nih? Kan ya. Ao này chả Tên mà mẹ vào hơn được. Jatuh ngisi lain nih chả Mau jatuh ngisi namanya ba? Này vàoวันnày là cái mana? Ôn bài. Jabai. नै बिसोर सानैया आंनि लोगो कलेजनि लोगो ओमफ्राय जा गोबावनि उनाव लोगो मोनबाय जोङो सासेखौ बोसोरसेनि उनाव लोगो मोनबाय सासेखौथ' बोसोरसे बारबाय आरोना माने थांनाय बोसोराव नैबे सासेया फैनो हायाखैमोन आरोना ओमफ्राय दाबो सासे लोगोआ फैनो हायाखै बिसोर सानैजों फैदों ओमफ्राय जों जा रायलायबाय एकदम माबा माबि ओमफ्राय जानाय लोंनाय माने बेफोरखौथ' आङो माबाबाय थायासै खेबबाय थायासै मानसिफोरा जाबाय थांबाय आलासिफोरा ओमफ्राय बेफोरो माखासे फट' लानायफोरखौ आं होबाय आरोना ओमफ्राय भिडिअ'आबो बिराद गोलाव जागोन नायनो बानाय मोनगोन ओंखायनो आङो माखासे फट'फोरखौ होनानै ओमफ्राय भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय ओमफ्राय फट'फोराबो आरो भिडिअ'आबो बारा क्लियार जानाय मोनासै आं मोजां जानाय मोनासै माने गोसोखौनो सुखुवाखै आरोना आङो बिराद सान्दुं दुंदों आरो सानसु नालाय मोदानजोबदों आरो न'खौथ' ओरै पर्दा सर्दा होथेना दोननो हायाना ओरैनो मानसिफोर मेरला नालाय माने बिदि फांहाबना दोनबा माबा आरो मानसिफोर मेरलाजों माजों बिराद गरमसिन मारैबा जायो आरो गेस थाङा मोनो गेस जानाय बायदि मोनो न' सिङाव बेखायनो खुला खुला दोननाय जादोंमोन ओमफ्राय मोदानजोबदों आरोना सानाव ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय